द'जिब्रैथि बोसोरारि जथुम। बोसोरारि जथुम्मा बे उदालगुरि जिल्लानि दिमाकुसि दैमु नोगोराव जथुमबाय थादों आरो बेहाय दिनै थामथि थामहिनबा जोबथा सान आरो दायो गेवलां मेल जासिगोन दसे समनि उनावनो। जों आसा खालामदों बे जथुम्मानिफ्राय जों बर' थुनलाइ आफादा जोङो माखासे गोदान मावथांखि लानानै खामानि मावनायनि खाबुखौ मोनगोन आरो आसाम सरकारा आरो जोंनि काउन्सिल सरकाराबो जोंनि बर' थुनलाइ आफादनि जि माखासे सिगांनि दाबिफोर दङ, जोंनि माखासे जेंनाफोर दङ, बेखौ सुस्रांनायनि बेलायाव बिथांमोना खामानि मावगोन होननानै जों मिजिंथिदों। मैया बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा थान्दै जथुमाव नुजाफैनानै फैबाय थानाय 5 बोसोरनि थाखाय बोसोरफ्रोमबो बर' थुनलाइ आफादनि बायदिसिना खामानि मावनायनि थाखाय 1 कौटियै बोसोराव राङारि अनसुंथाइ होगोनखौ फोसावबाय। लोगोसे बिटिआर नि जि जिल्ला बर' थुनलाइ आफादफोर दङ, बेहाय मोनफ्रोमबो जिल्ला आफादनो 50 लाखै अफिस लुफुंनो थाखाय राङारि अनसुंथाइ होनायनि बाथ्राखौ बिथाङा अलरेडि फोसावबाय आरो जों आसा खालामदों जे फैबाय थानाय समाव जोङो मोजाङै खामानिफोरखौ मावलांनो हागोन आरो जों थाबैनो नैबे जथुम्माया जोबनायनि उनावनो बिटिआर गभर्नमेन्टजों जोङो बर' बिजोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय जोङो सावरायनाय बाथ्राखौ जों फोरमायदों आरो बिटिआरनि चिफ बिथाङा जोंखौ थाबैनो मावख'आरि सावरायनायनि थाखाय अफिसियेल डिसकासननि थाखाय जोंखौ इनभाइटेसन हरगोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होलांदों।